गिबियावनो आङो साबायखर बावग्रोयो नोंथांमोनखौ। नोंथांमोना नुनो मोनदों जों बहाय चेकिं खालामगासिनो दङ। बहाय एमभि रुल अफेन्डार्सफोरखौ जोङो सिग्रोमदों आरो बांसिन फकास जों होदों माने नैबे मटर साइकेल सालायनायाव हेलमेट गानाजासे आरो गोबां स्पिडआव सालायनाय बेखौ जों बांसिन फकास खालामदों बहाय। बेजों लोगोसे सोरबा जुमाय लोंनानै गारि सालायदोंब्ला बे साखा खबनैयानो जा खब्रैयानो जा जों बेखौबो बाहाय सिग्रोमगासिनो दङ। दा बहाय जोंनि थांखिया जाहैबाय बे क'क्राझार जिल्लायाव जाब्रबथाया थांनाय बोसोरनि रुजुनायाव खोब दुखु गोनाङै आं बुंनो नागिरदों माने खमायनो नागारै बारायदोंसो। दा बेखायनो जोङो जिखुनु प्रकारै बेखौ जोङो दा खमायथारनांगौ आरो खमायगोन, जों खमायनो नाजाथारगोन। बहाय जोङो बयनिबो हेफाजाब बिदों आरो बिसेसकरि बे मटर साइकेल सालायग्रा जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनखौ गोसो सिंनिफ्राय आङो खावलायहरगोन, एकदम अननानै गोसो सिंनि अननायखौ आं जासिग्रोबाय बिसोरनो। गावनि रैखाथिखौ जाहाथे बिसोरो थि खालामग्रोयो। आं स्पष्ट भाबै मोनसे नैबे खोथाखौ बुंनो लुबैदों, बिथांमोनहा गावनि जात्रा आराम्भ जानायावनो बे हेलमेट गाननायखौ माने थि खालामनानै लाथों। थारमाने आं ओरैनो नागिरदों जे गारि मटर साइकेल सालायनोसैयाव गावनि खर'आव हेलमेट दंना गैया बेखौ बियो खेबसे दांनायनानै नायथों। जुदि गानफ्लांबायाखैब्ला बावनानै नांगौब्ला गारि स्टार्टखौनो बन्द' खालामफिननानैबाबो हेलमेटखौ खर'आव गानफिनथों, बिनि उनावहाय लासै लासै गावनि जात्राखौ आराम्भ खालामथों। बेखौ आं गोसो सिंनिफ्राय खावलायदों। दा जोंनिफ्राय चेकिं खालामदों हय, खिन्थु बे चेकिंआ समग्र क'क्राझार जिल्लायाव जागोन। दिनै बेयाव खालामदों, जों गाबोन दस्रा जायगायाव खालामगोन, बिनि उनाव दस्रा जायगायाव खालामगोन। जोङो गसाइगाव, ओजोंहाय काजिगाव, फानबारि समग्र क'क्राझार जिल्लायाव ओजोंहाय जोंहा श्रीरामपुर थाहैबाय, कुसुगाव थाहैबाय। बे समग्र एलेकायाव गोबां स्पिडै गारि सालायनाय ओमफ्राय हेलमेट गानाजासे खुब डेन्जारास माबायाव थासारियाव गारि सालायनाय बेखौ जोङो जिखुनु प्रकारै हमथानो नागिरदों। मानो होनबा जोंना उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरबायदि जाब्रबथायाव मोगा मोगि जानानै अबथिरा जिउ गोमानायखौ जों नुगासिनो दङ। बेखौ जों जिखुनु प्रकारै होबथाथारनांगौ। बेवहाय आङो मटर साइकेल सालायग्रा गासैबो बिथांमोनखौ आं गोसो सिंनिफ्राय आरो खेबसेबाव खावलायबावनो नागिरदों, बिथांमोना हेलमेट गानाजासे मटर साइकेल दा सालायथों, गोबां स्पिडआव गारिखौ दा सालायथारथों, ओमफ्राय जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथों। बे मोनथामखौ गोसोआव लाथारथों आरोखि। जोबोद मोजां सोंलु बियो। जोङो ओरैनो जोंना एमभि एक्ट मथे फार्स्ट खेबाव जुदि डिटेक्ट जायोब्ला बे माने 1000 फाइन होनांगौ। बेजों लोगोसे सुप्रिम कर्टनि एकदम स्पष्ट भाबै माने इन्सट्राक्सन दं, बिनि लाइसेन्सआ फार्स्ट टाइम 3 मासनि थाखाय सासपेन्ड जागोन। आरो बिनि उनाव आरो एखे मानसियानो जुदि बे अफेन्सखौ मावबावोब्ला बेनि लाइसेन्सआ माने सासपेन्डल' नंला, एबार गाज्रि रिक्स जानो हागौ। माने आं होननो नागिरदों मा लाइसेन्सआसो केन्सेल जानो हागौ। गतिके बेखौ दा खालामथों। जों लाइसेन्स केन्सेल जालायजासिम मानो थांनो, सासपेन्डसिम मानो थांनो। हेलमेट गाननायल'आव गावनि जिउआबो रैखाथि जायोब्ला, लाइसेन्सआबो थायोब्ला बेलाय माथो गाज्रि जाखो। बेनिखायनो आङो आरो खेबसे खावलायबावनो नागिरदों, बिथांमोना हेलमेट गाननानै खोब लिमिटेड मोनसे स्पिडआव गारि सालायनानै गावनि खामानिखौ मोजाङै मोजां जाफुंसारथों, आं बेखौनो हास्थायो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन।
लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।